बिनानावखौ मोनसे धाबायाव जौ लोंहोदों अयथासार खालामनायनि जि मोनसे सिन्ता गाज्रि मोनसे नोजोरजों बिनानावखौ जथेस्थ माने जौ लोंहोनाय मानाय सेन्स गैयै बिदि खालामनानै धालिगावनि साहा थानाय साथिपुर होननाय गामियाव जाय कालप्रिटआ बाहाय दंफायो साथामनि गेजेराव सासेनि न'खराव लांनानै 3 घन्टा रुम सिङाव बेखौ आबद्ध खालामनानै इनाय अयथासार रेप खालामदों। रेप आरो जिनाहारि खोनानायाव एकदम बागदावखाङो गिलु बालु नङा होमबा? जिनाहारि खालामनाय रेप खालामनाय बे मोननै सोदोबखौ रेप होबा एसे भद्रआव थांबाय रावाव भद्र रावाव जेन्टेल रावाव ओमफ्राय जिनाहारि बर' रावाव बुङो जिनाहारि गिलु बालु मानोना जाय जिनाहारि खालामग्रा बेफोरनि न'खरखौ जोंनि आसामाव बुलडुजार लागायनानै सिफायनायबो जों रेकर्डखौ नुदों खौरां बिजोंफोराव सेटेलाइट चेनेलफोरावहाय आरो लोगोसे जिनाहारि खालामग्रा मानसिफोरखौ इनकाउन्टारबो खालामदों जोंनि आसामाव। दा बाथ्राया जाहैबाय फरायसा आफादनिफ्राय गोख्रों दाबि चिरां जिल्लायावबो माइनर गथ' बर' आइजो बेखौ साथिपुर ना साथिपुर बरतला साथिपुर बेथिंजाय मुस्लिम साथिपुरावथ' फ्रायानो मुस्लिमानो गोजा मुस्लिम सेंग्राया लाबोनानै गुबुनफोरनो गथायना होनाय बरंस गावबो जिनाहारि खालामनाय जादों। खोथाया जाहैबाय मा बावहाय आं लाइ होआबा सोरबा सासेया आंखौ जिनाहारि खालामनो थाखाय खाबुबो मोना आरो जोंनि बर' लाइमोनफ्रा बर' आइजोफ्रा सोरबा सासे बिनि आरो इयुनाव दाजाथों आं बेखौसो बुंगोन बर' आइजोफोरनि सायाव बेफोरबायदिया दाजाथों गोसो गुदुं गोसो गुरै बुङोब्ला जों बर' आइजोफोरावनो दङ बर' आइजोफोरनि गेजेरावनो दङ जाय सिक्खितफोर दङ ना बर' आइजोफोरनि गेजेरावबो मोजां सिक्खितफोर दं नाथाय बैसोरनि गेजेरावबो अखनबा गोग्लैयो खायफा गोसो गोरा दं जेबो खालामनो हाया अनलि बियो थगायजादों बांगालफोरनि बा मुस्लिम सम्प्रदाय बाथ्राखौ आं सिदा बुंगोन मुस्लिम सम्प्रदायनि माखासे मुस्लिमफोरा ओरैबायदि बुस्थु सोरबा बर' आइजोखौ जुदि गोसो थोदोंब्ला नोंहा बे बांगाल हौवाया जुदि थाखा फैसा गैया बे बांगाल हौवानो सोरबा सासेया फाइनान्सबो खालामग्रा बेफोरबायदिबो दं बरंस बिहा न'आव जेबो गैया बेनो फाइनान्सबो खालामगोन बर' आइजोफोरखौ जिनाहारि खालामनांगौ बुथारनांगौ माबा मोनसे खालामनांगौ ना बेफोरबायदिया दङ सोरबा मुस्लिम सम्प्रदायनिल' नङा गुबुन हारिफ्राबो जों बर' आइजोनि सायाव ओरैबायदि गाज्रि नोजोर लायो मोजां नोजोराव लाया आरो नैबे मोनसेया थिगखाबो जे बङाइगाव होननानै बुङोबा चिरां होननानै बुङोब्ला सापागुरि होननानै बुङोब्ला बागदावो मोजां लाइमोनफ्राबो बागदावो मोनसेल' बाथ्रा बुङो मोजां जायगा नङा सापागुरि होननानै बुङोबा ना बेखिनि बाथ्राखौ बुङो चिरां होननानै बुङोब्ला आरो क'क्राझार टाउन होननानै बुङोब्ला बागदावो मोजां सिक्खितफ्रा सोरबा माने गोरों गोरा मानसिफोरजों माला एखनबा सावरायो आदा नों फंबाय नों बहा थायो बेफोरबायदि सोङो आं सापागुरियाव थायो गिनाय मोनलायसै थांनोबो बावहाय ना बेफोरबायदि कुइसना फैयो मानो आंनाव बे खोथाया सोंथिया सिखांबाय थादों मानो सिखांदों आं गोलाव बाथ्रा बुंनो सानाखै फरायसा आफादनि सासे गोख्रों मावथि बिथांमोननि माखासे बिबुंथि नाथाय बावहाय फरायसा आफादा गाज्रि बाथ्रा बुंदों बे नङा जों नैबे बर' आइजोआ रेप जादों जिनाहारि खालामजाना बुथारजादों बावहाय सोरबा सासेल' नङा गाबोन नोंनियावबो गोग्लैगोन आंनावबो गोग्लैगोन सोरनावबा गोग्लैगोन ना ओंखायनो बावहाय धरना ओरैबायदि गोख्रों गोरा जानांगौ जाहाथे बै जाय मुस्लिमा लानानै फैनाय बर' आइजोखौ बिनि न'आव बुलडुजार गोग्लैनांगौ आरो बै मानसिखौ इनकाउन्टार खालामनांगौ
जोंनि स्टेटआव आसामाव जों नुनो मोनदों जाय रेप खालामग्रा जिनाहारि खालामग्रा बेफोरनि न'खौ बुलडुजार होना सिफायनायबो रेकर्ड दङ, लोगोसे इनकाउन्टार खालामनायबो दङ। नाथाय जों बर' आइजोखौ सोरबाया जुदि मुस्लिम सम्प्रदाय, सोरबा दास कलिता सोरबाया खालामदोंब्लाबो बेफोरनि न'खरखौ सिफायनायखौ नुवा। खारन बे दिनैनि जाथाय नङा, रेपआ जिनाहारिया बर' आइजोफ्रा दिनैनिल' बुलि बेफोरबायदि जानांनाय नङा। जेब्ला आन्दलन जाबोबाय थादों, बै फार्स्ट टाइम आन्दलन जाबोनाय बे समनिफ्रायनो सोलिबोबाय थादों। साननो गोनां जानानै फैदों जों बर' जाथिखौ, जों बर'नि गेजेराव राजखान्थि मोननै दङ, नाथाय जों बर'नि राजखान्थि मोननैखौबो बुथाराबो, जेबो खालामाबो। नाथाय बिसोरो गुबुन हारिफोरा, स्टेट गभर्नमेन्टआ, आसाम गभर्नमेन्टआ मा खालामो दिनैहाय गेलेहोबाय थादों बर'नि राजखान्थि मोननैखौबो गेलेहोबाय थादों। आं दाखालि बुंदों सेन्ट्रेल गभर्नमेन्ट आरो स्टेट गभर्नमेन्ट, जोंनि BTC आव जायफोर दिनै राजखान्थि दोलो दं बेफोरखौ गिनो हमदों। बिनि थाखायसो दिनैहाय माखासे जाथायफ्रा फिसानो जाबाय थादोंना। आं दाखालिबो माखासे भिडिअ'बो होदों, बर'नि राजखान्थिखौ गिनायखायनो दिनैहाय माने बायदि रोखोम खालामबाय थादों। जोङो दुलाराय बर' फरायसा आफाद हिसाबै जोबोद माने गोसोआव दुखु मोननाय, खुद्रिनाय जोंनाव दिनै फैदों बे थासारिनि खौरांखौ जों मोननानै। मानोना बियो जोबोद माने खारसि बिरसि थासारि, लाजिनांथाव, दुखुनांथाव। मानसि समाजाव बेबायदि मोनसे कान्ड हाबाफारिखौ जों रावबो सहायनो हाया, गनायनो हाया। जोङो मैया खोथाखौ रोखायै खोनानो मोनबाय जे थांनाय जुलाइ दाननि 20 तारिखआव जोंनि बेंटल ओनसोलाव थानाय सेरफांगुरि होननाय गामिनि दासो क्लास 10 आव फरायबाय थानाय जोंनि माने बिनानाव, बर' जोंनि माने बिनानाव, बे बिनानावखौ चिरां जिल्लानि सिङाव थानाय धालिगाव ओनसोलनि माखासे दुस्थ'फोर, माखासे गुन्डाफोर, जायफोरनि मुङा दिनै बेहाय जोङो खोनानो मोनदों बिथांमोननि रिपर्ट बायदि नासिरुल आली होननाय बिथांजों लोगोसे आरो सानै बाहाय गुन्डाफ्रा दंबावो। दा बाथ्राया मा जादों, 20 जुलाइ खालि बे जोंनि 10 थाखोआव फरायबाय थानाय बिनानावखौ नासिरुल आलीया गावनो बेंटलसिम थांनानै बे बिनानावखौ थिखांनानै लाबोनानै काजलगावनि खोलाहा थानाय दांथल बै भुबेनेश्वर हाजो बिसिम बेरायहैदों। आरो बेखिनियाव सानै गुन्डाफ्रा, सानै बदमासफ्रा बिजों लोगोआव ओंखारफाबाय। दा बे साइडआव 1 घन्टासो टाइम पास खालामनानै बिसोरो फिन आरोबाव काजलगाव धालिगाव ओनसोलाव फैफिनदों। आरो बेवहाय फैनानै बे माने जोंनि दाय गैयै जे बिनानाव, बे बिनानावखौ मोनसे धाबायाव जौ लोंहोदों, अयथासार खालामनायनि जि मोनसे सिन्ता, गाज्रि मोनसे नोजोरजों बिनानावखौ जथेस्थ' माने जौ लोंहोनाय मानाय सेन्स गैयै बिदि खालामनानै धालिगावनि साहा थानाय साथिपुर होननाय गामियाव जाय कालप्रिटआ बाहाय दंफायो साथामनि गेजेराव सासेनि न'खराव लांनानै 3 घन्टा रुम सिङाव बेखौ आबद्ध खालामनानै इनाय अयथासार रेप खालामदों। ओरैबायदि गिलु बालु। आरो बे रेप जाखांनायनि उनाव बे कालप्रिटआ जाय लायदोंमोन बेनो बेखौ बेंटलाव दोनहैफिनदों। जों मिथिनो मोनदों बे बिनानावखौ गिलु बालु माखासे बाथ्राजों दम होनानै दोनदों, जायनि थाखाय बियो 20 तारिखनि उनाव खुनु न'खरावबो आरो रावनोबो बे गिलु बालु जाथायखौ बिथाङा फोरमायनो हायाखै, सिरियैनो थाबाय थादों। नाथाय माने गुन्डागिरिफ्रा, गाज्रि आखुनि मानसिया सानसे नङा सानसे जेयाव गोग्लैयो होननाय बायदि बे गुन्डाफ्रा बे कान्दखौ, बे जाथायखौ मबाइलाव भिडिअ' खालामदों। भिडिअ' खालामनानै गावसोरनो बेखौ हगारबाय, फेसबुकआव, ससियेल मिडियाआव हगारबाय, प्रसार जाबाय। नै दाखालैसो साननैसो सिगांसो गामिनि मानसिफ्रा नुबाय, गथ'नि बिब'आ नुबाय, सिनायबाय, सिनायनानै सोंबाय नंगौ जाथाया। बिनिफ्रायसो जोंनो मैया खबर हरबाय। हरनाय लोगो लोगो जोङो DC आरो SP नो जों खबर हरबाय, जों लोगो हमबाय, रायलायबाय, गोख्रों जों डिमान्ड होबाय
बे रेपिस्टफोरखौ कालप्रिटफोरखौ जेरैखिजाया दिनै मोनानि गेजेराव हमनांगौ होननानै जों दाबि होदों आरो जोंनि एसपिनि दैदेननायाव जथेस्थ' खस्थ' खालामनानै बिथांमोना जोंनि प्रेजेन्सआवनो लगे लगे सानैखौ हमदों आरो सासे गुन्दाखौ मोनायाव हमदों खारबायमोन बिथांमोना गासिबो दा दिनैहाय दायनिगिरिफोरखौ कालप्रिटफोरखौ रेपिस्टफोरखौ जोंनि जिल्ला प्रसासना एसपिनि दैदेननायजों डिसिनि दैदेननायजों बिथांमोना जे साजा होनो थाखाय आयेनगत भाबै दिनै बेबस्था लादों हमनो हादों बिनि थाखाय जों जिल्ला एबसुनि बा गासै रायजो राजा जानानै बिथांमोननिसिम जों गिबियावनो साबायखर बावगोन आरो बिथांमोनखौ जों खावलायदों जोङो रायज्लायबावगोन गाबोनबो दिनै सानदेखाय जों थाङाखै जों जगाजग लाबाय थादों गाबोन जों फर्मेलि डिसकासन खालामगोन जों डिमान्ड खालामगोन जिहेथु बे जाथाया समाजनि थाखाय खुनु गनायजाथाव नङा जायखौ जों दिनै नुबाय भिजुवेलाव जों नुबाय भिडिअ'आव दा बिनिखायनो बिनि थाखाय असित जोंनो न्याय नांगोन पक्स' जि धारा दङ बाहाय जिहेतु माइनर रेप केस जाबाय बे माइनर एजनि पक्स'नि गेजेरजों बिनि बिसारा थाबैनो जानांगौ आरो बे आयेन गथ' बिसारनि गेजेरजोंनो जों लुबैयो बे कालप्रिटफोरखौ थाबैनो फासि होनांगोन बा जिउ जोबजासिम साजा होनांगोन जों बेखौ डिमान्ड खालामगोन आरो आं दिनैहाय जों एबसुनि जानानै जोङो खावलायदों जोंनि आसाम गभर्नमेन्ट जाय दिनै सरकार दं जाय दिनैहाय चिफ मिनिस्टार दं मानगोनां डक्टर हिमन्त बिश्व शर्मा बिथांनि जि नाजानाय बिथांनि जि मोनसे रायजोखौ बेंनाय जोबोद गोख्रैनो बेंदों जोङो एप्रिसियेट खालामगोन बिथांखौ जों साबायखर बावो जों नुदों जे थांनाय समफोराव गुबुन गुबुन ओनसोलाव गुबुन गुबुन जायगायाव जेब्लानाखि मा होनो इलिगेल अप्रतिकर माने जेब्ला खान्द' जायो माने आयेननि बिर'धि खामानि जायो बेफोरबायदिखौ मालाबा रेप जानाय मार्डार जानायाव लगे लगे एनकाउन्टार खालामो लगे लगे न'आव थांनानै दुस्थनि न'खरखौ बुलडोजार लागायो बेबायदि एखे नोजोरजों जोंनि बे जाथायखौबो जोंनि आसाम गभर्नमेन्ट डक्टर हिमन्त बिश्व शर्मा बिथाङा समान नोजोरजोंनो जोंनो जास्टिस होगोन जास्टिफिकेसन होगोन जों बेखौ लुबैदों दा जाय कालप्रिटफ्रा बे खामानिखौ मावदों बिथांमोननि न'खौबो बुलडोजार लागायनांगौ बिथांमोनखौ बे समाजनिफ्राय मा होनदों गैया खालामनांगौ जों बेखौ डिमान्ड खालामदों बेबायदि आखुनि मानसिया बे सिभिल समाजाव बेबायदि डेम'क्रेसि हादराव थांनानै थानायनि खुनु मोन्थाय गैया गतिके बेनि बेबस्थाखौ प्रसासना आरो आसाम गभर्नमेन्टआ लानांगौ जों बेखौ गोख्रोङैनो दिनै डिमान्ड खालामदों